ओमफ्राय खेबसेनो रुम मोनसेयाव बुंबाय हाबाब रुम मोनसेयाव सोर बायदि मानसि सोर बायदि न'आव थांगोन ओमफ्राय सोरो जों रुम लागोनब्रा मायाव सिनायखायो रुम मालिकखौ हटेलाव लागोन हटेलाव ओरैबायदि रा खोनाबाय जानो मोनानोबा हटेलाव संजादो मायासै मा जामारदों जोंनि बर' सिख्लाफोरा ना जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा मा जामारदों बायनाय आरो फाननाय गावनि देहा सोलेरखौ फाननानै फैसा खामायनायनि अनगा गुबुन खामानि मावनानै फैसा खामायनायखौ नुला नामा जोंनि बर' सिख्लाफोरा लाजिनाय गिनाय जेबो गैला नामा बिसिनाव सैमाफोर बायदि बे जोंनि खायफा बर' सिख्ला सेंग्राफोरनाव आरोबाव सासे आंनो आब' जायोना मा जायो आदा जायो बेखौ आं मिन्थिथ'वा बिनि प्रफाइल गैया कमेन्ट खालामदों आरोना बियो होनबावदों नानि बेंगलरावहाय गोबां मानसिफोरा जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारि हौवाफोरजों बोराय जा सेंग्रा जा गुबुन हारि मानसिफोरजों गावनि देहा सोलेरखौ फानै जागासिनो बेंगलराव गोबां बर' सिख्लाफोर दं इदि होननानै बुंदों दै बेफोरनि सायावबो भिडिअ लाबो होनदों आरोना बे कमेन्टखौ नोंथांमोननो खिन्थानो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय सिगांनिखौ खोनासंग्रोना लाजोब ओरैबायदि रा ओंखायनोब्रा हटेलाव फोरोंबा हमनायल' खोनायो इसोर बायदि मानसिफोरखौ मोनबाना गामिनि रायजोफोरा एकदमबारे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि खामानि मावनो गोसो गैयै बेफोरबायदि साजा होनांगौ मिथिगौ ना खेबसेनो साबाबो हाजोबगोन गिलायलाङोना खेबसेनो बिलाय आं गोजाथ' ओंखायनोब्रा सासे नोंथ'ब्रा होनदों आङो सासेखौथ' बुजिदो हटेलावसो हमजाखायो मानसिफोरा बाला लोगोफोरनि रुम गैया दङ दंनाया होनबा लोगोफोरनि रुमाव ओरै लांनांगौ आया बिसोरबो बिबालाय बिसोर बिबा ओरैनो मोनो फैसा होआबा नुबाय खोनाबाय नोंसोरो रायजोफोर बिसोरो बिबा ओरैनो मोनो फैसा होआबा होनदों नुदों फैसानि थाखाय बिसोरो बेफोरबायदि बिजनेस खालामो बिदि बायदि गाज्रि खामानि मावो मिथिगौ ना आरो गोबाङानो दं सोरबा गासैखौबो होनाखै आं खायफाखौ होनदों हाबा जाखानाय हौवा गारनाय बे गथ' सानै गोनां इदिफोरा हौवाफोरा मा जायो मिथिया खिन्थु गुवाहाटियाव फैनानै बेफोरबायदि धान्दाबाजि खालामो दै जोंनि बर' हिन्जावफ्रा गोबां नुदों आङो हौवाखौ गारनानै ओमफ्राय गथ'खौ न'आव बिदिनो सोरनोबा होनानै फैयो ओमफ्राय गावसोरो माबा मोनसे कम्पानि बायदिसिनाफोराव बेफोरबायदि खामानि मावनो होननानै फैनानै ओमफ्राय गावनि देहा सोलेरखौ फाननानै बिन्दास एकदमबारे लाक्जारि लाइफ थांनानै थायो बिसोरो मिथिगौ ना अबेबा बाहाराव बेफोरबायदि बिजनेस खालामनो थाङो बिसोरो मिथिगौ क'क्राझारावबो लोगोफोर लेंहरदों लाबो होनना बुंहरदों आतसा मा नामलै क'क्राझारनि आंनाबो फन हरगासिनो दं बिजनेस खालामग्राना ओंखायनो फन फैयो बिजनेस खालामग्राना बिनि थाखायनो गोबां फन फैयो बिसिनाव नुवाखै क'क्राझारनिबो फन फैगासिनो आंनावबो फन फैदो र'नो नुवाखै बिजनेसमेनफोरा माबायदि जायो थ' लोगोफोर जोबनायाव आं बे कमेन्टखौ नोंथांमोननो फरायनानै देखायनि बे कमेन्टखौ आं स्क्रिनावबो होनानै होगोन नोंथांमोना फरायना नायबानो जाबाय आरोना बेंगलराव बर' हिन्जावफोरा रेडि जाजोब्बाय गुबुन जाथिजों जिनाहारि खालामजानाया बारा जाथारबाय बेफोरखौ सांग्रांथि हो रानि होनदों आंखौ ओमफ्राय बेखौ जेनेबा आदाना आबो आं बेखौ मिन्थिया बेखौ जिनाहारि होना मिथिगौ ना बेखौ बिजनेस बियो फानदोंसो गावनि देहा सोलेरखौ फानदोंसो इयो फैसानि थाखाय मिथिगौ बेखौ जिनाहारि खालामनाय होना आरोना जिनाहारि खालामनाय होननाया बै गुन्दाफोरा बे जोंनि जानला मानला सिख्लाफोरखौनो रेप खालामनानै बायदिसिना खालामनानै एबा इदि खालामनानै गारो बेखौसो जिनाहारि होनो बेखौ जिनाहारि होना बिसोरो जानि बुजि मिन्थिखानानैबो गावनि देहा सोलेरखौ फाननानै जायो खस्थ' खालामना जानो बायो बिथांमोना मिथिगौ बिनि थाखायनो गावनि देहा सोलेरखौनो फाननानै जायो एसेबो लाजिनाय गैया गिनाय गैया बिथांमोनाव माबायदि इसेबां लेथ्रा मानसि बिथांमोना ना बर'नि नामाव बिथांमोना हांगार जोलैनि हांगार मिथिगौ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान नायदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय लोगोफोर